खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो बरायहरबाय नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय दिनैनि भिडिअ मा जाहैगोन थाम्बनेल आरो टाइटेलाव नायना मोनथिखाबाय आं दिनै नायकानि खायसे बुस्थु माने आनबक्सिं खालामनायदो आरो खायसे बुस्थु अर्डार खालामदोंमोन बेनिफ्राय आङो नैबेखौ खुलिना लाखाबाय नङाब्ला बेखौ खुलिनायाव गोबाव लायो नालाय बेखौ आं खुलिना लाखाबाय आरो ओमफ्राय बुस्थुफोरखौ आं दिहुनथ'वाखै नायथ'वाखै बे साननैयानो जाबाय मोनफैनाया दानिया आं बुस्थुफोरखौ दिहुननोसै बारा बुरजा नङा आरो फिसा फिसा बुस्थु निफ्राय दिहुनजोब्बाय खालि जाबाय गैला नै मोनसे आरो गखालायनाय माने नै ओरै माबानाल'सो हरदों बिसोर थननाल'सो हरदों ओमफ्राय बाय'टिकनि आं आगोलो बडि लसन इउज खालामदोंमोन आरो विन्टार सिजनाव बेनिफ्राय बिराद मोजांखा बेनिखायनो आं बाय'टिकनिनो खायसे बुस्थु अर्डार खालामनाय जादों आंनि अर्डार हरनाय बुस्थुफोरा बेफोरनो आरो बाय'टिकनिनो नैबे क्लिनजार आरो नैबे फेस पेक बेनिफ्राय नैबे नायकानि फेस वास आरो नैबे सिराम आरो सिरामखौ आं बाहायफेराखै एबार बाहायनायनो नागिरदों बेनिफ्राय फेस पेकखौबो आङो गोबावथार जाबाय आरो बाहायिया बोसोरनैसो जाबाय बेनिफ्राय नायकानि फार्स्ट टाइम माने बाहायनोसै आरो नैबे नायकानि आं जेबो बाहायफेरनाय जायाखैमोन अर्डार हरोब्लाबो नायकानिफ्राय आङो माने नायकानिफ्राय प्रडाक्टखौ लानाय जायाखैमोन बेनिफ्राय दंबावो नै फिसा फिसा मोननै माने बाबुनि थाखाय बेखौथ' ओरैनो जिखुनु दखानावनो मोननाय जायो अब्लाबो आं बेहाय माने बायखानांगोन नालाय लोगोसे हरफानाय जाबाय ओमफ्राय एसे खमाव मोनदों आरो गासैखौबो आरो नैबे फेस पेकआ बेनो सान्दुंफोराव ओंखारोबा जोंनिया एसेबाबो सान्दुं खामोना आरो सान्दुङावथ' ओंखारनो गोनाङानो जाखायो बेनिखायनो बेखौ बाहायनायनो होननानै आं लाबोदों आरो मोनसेया फेस वास बेखौ देखायलायलागो नोंथांमोनाथ' नुखादों मा नैबे क्लिनजारा अल स्किन टाइप्स बेखौ जों जेब्ला मोखाङाव मासाज खालामगोन अब्ला माने फेंफोना ओंखारगोन ओरैनोथ' प्राय माने क्लिनजारफोरखौ जों बारा फेंफोना ओंखारनाय मोना नाथाय बियो माने फेंफोना ओंखारगोन आं बख'ना देखायनो दे नैबे सिरामा बाबुआ बख'बायानो नै बिदि आरो माबा पेकेटाथ' बिराद गिदिर बुस्थुआनो जि फिसा बुहुदानो लाखायो माने बुहुदानो मोनथिखागो आरो थेवबो आं ओरैनो बख'ना देखायबाय माने मालाबा जों खायसे बुस्थुखौ माने नायनो लुगैयोना सिङाव माबायदि ओरैनो बेहाय 560 लिरनाय दङ आरो ओमफ्राय बुहुद खमाव मोनदों बेसे खमाव मोनदों बेखौ आं बावबाय दिनैनि बे भिडिअखौ आङो साननै खालामनाय जादों बेलेग दिनाव नैबे फेस सिरामा अल स्किन टाइप्सनि माने सिरामखौथ' जोङो निजा स्किन टाइप्सजों मोनो बे अल स्किन टाइप्सनि बेनिफ्राय बेयो एसे गथा आरो बांद्राय लिकुइडआव फैयाखै बाहायखांनायनि उनावसो मोनथिसिगोन जे बे माबैसा बेसे खामानि होआ बेनिफ्राय बे माने गथाब्लाबो स्किनाव ओरैबायसा मोजाङैनो मिलायलाङो नोंथांमोना एसे बे बख'ना देखायनि आं बेखौ एसे फुननाय नायखांबाय फुननायनि उनाव माने बिराद मोजां मोनो आरो माने जेबो बेखौ जों अइलिबो मोना ड्राइबो मोना बिराद मोजाङैनो मिलायलाङो बेनिफ्राय आं दानिया नोंथांमोननो आङो माने पन्स एस मिरेकल क्रिमखौ लानानै माबैसा मोनखो बेखौ खिन्थालांनोसै बेखौथ' बयबो लाखायो प्राय बयबो मिथिखायो आं बे क्रिमखौ रिभिउ चेक खालामनानै लानाय जादों माने मालाबानिफ्रायनो लानो सानदोंमोन नाथाय लानाय जायाखैमोन बेनिफ्राय बाहायखांनायनि उनाव आं बेखौ मोजांखौनो मोनदों जेबो बिदि प्रब्लेम देखायाखै आरो बेयो निजिनि स्किन टाइप्सनि लोगो खोथा आरो बयनिबो स्किन टाइप्सआ बेलेग सोरनावबा मिलायो सोरनावबा मिलाया आंनिया ड्राइ स्किन आंजों बियो बिराद मोजाङैनो मिलायदों आरो दा बिदि बोथोराव नाथाय सामार सिजनाव बियो एसे अइलि जागोन बायदि मोन्दों आङो डे क्रिम SPF 18 PA++ बे 10 ग्रामनि मिनि पेक लाबोग्रोदों आङो बिनिफ्राय 1 मान्थबो जाथ'वाखै आरो लाखांनानै आं मोजांखौनो मोनदों ग्ल' जानाय मोनदों ब्राइट फैयो बे क्रिमनि खामानिफोराथ' बे रिंकोल्स जानाय डार्क स्पट्सफोर गोलैनायफोरखौ बियो खमायो होननानै बुङो आरो नाथाय आंनियाव दासान्दि बिदि रिंकोल्स स्पट्सफोर बिदि गैथ'आ आरो अब्लाबो आं बाहायनो गोसो जानानै बाहायदों बेनिफ्राय बे क्रिमखौ लाखांनायनि उनाव जों बारा गोबाव सान्दुङाव थानो नाङा SPF 18 दङब्लाबो माने सान्दुङाव बारा गोबाव थानाया मोजां नङा आरो मालाबा जुदि ओंखारनांगौ जायोब्लाबो बे क्रिमनि सायाव बेलेग SPF 40, 50 बा 70 जों लागायनानै ओंखारनाया मोजां आं बाहेराव ओंखारोब्ला बे क्रिमखौ लागायनाय जाया आरो आं निजिनि खेथ्रआव बुंनाय जाबाय आङो माने बेलेग SPF 50 बा 40 बेलेग लागायनानैसो ओंखारो मानोना SPF 18आ एफाग्राब माने सान्दुं गोसानिफ्राय बारा ओरै जोंखौ माने प्रटेक्सन होस्लाबनो हास्लाबा बे क्रिमाव मा मोननो हायो बेफोरखौथ' बेहायनो जों नायबानो मोनखायो बे भिडिअखौ आङो जेबो प्रम'सनफोरनि थाखाय खालामनाय जायाखै आरो आं निजिनो माने बायनानै लानानै मोजां मोननायखाय आं ओरैनो माने खिन्थानाय जाबाय लाखांनायनि उनाव स्किनाव जुदि माबा मोनसे ओरैनो जों प्रब्लेमफोर मोनोब्ला प्रब्लेम देखायोब्ला जों बे क्रिमखौ माने दोनथ'नायानो मोजां बा लायैयानो मोजां बिराद अनथावथाव लाइट पिंक कालाराव नै बिदि फैयो आरो लाखांनायनि उनावबो मोखाङाव शाइनिं जानानै थाबाय थायो बिनिफ्राय आङो डे क्रिमखौल' बाहायनाय जादों आरो नाइट क्रिमखौ बाहायाखै
बाहायनानै मोजां मोनबाय बेखौनो नोंथांमोननो खोन्थाबाय। नोंथांमोनाबो सोरबाफोर लानो साननानै दङब्ला बे क्रिमखौ मिनि पेक मोनसे फिसा लाबोनानै माने ट्राइ खालामना नायजायो आरो मोखाङाव जुदि मिलायलाङोबा लाबाय थानो हाबाय। आं बेखौ सानसेयाव खेबनै बाहायनाय जायो बे क्रिमखौ फुङाव मोखां सुखांनानै खेबसे आरो बिनि उनाव बेलासे मोखाङाव फोननायजों लोगोसे गोदोनाफोरावबो फुननाय जायो। आरो दिनैनि भिडिअखौबो आं बेखिनियावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै होदो। साननैसोनि उनाव लोगो मोनलायगोन। दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय।